हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर लोखिफोर आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै लोगोसे आसा खालामनाय थाबावो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब लाइक शेयार खालामनो दाबाव दे सनाफोर दे ओमफ्राय आंहा नै आखायाव मा लागासिनो दै बथल एकदम बिराद गोजान जारनि खालामहैनो नागिरदों फुंनि 5:30 जादों लोगोफोर ओंखारबाय आं 5:30 बैयावहाय गामिनि क्लाबावहाय गारि गंसे लादों नालाय वाइंगार गारि दं बेजों ज' गाखोनानै थांसै आंल' नङा मेरला मानसि थांगोन आंनो फार्स्ट टाइम आरो बैलाय नैबे सालथेया बेबो फैबाय जों सानैल' आगायाव जायगा लाग्रोनोसै ओइ मानसिफोर फैद' आगायाव जायगा लानोसै फैद' गारिया नै अबाव गाखोगोन आं बबेबादियाव गाखोनांगौ बै सेथिं गाखोगोन जोंहा वाइंगारजों थांनो होननाया गारि गिदिरद्रायखायनो लायासै आर्टिका ना मा होनो बेखौसो लाबाय नै आर्टिकायाव गाखोबाय आर्टिका आंहा अबावबा थांनो होनबाथाय आंना रेडि 4:00 सिखारबाय मोखां सुबाय दुगैबाय खिबाय हासुबाय साहा लोंबाय रेडि लबिया नालाय रायखसिया आंजों फैफायाखै बियो सोरजोंबा फैफानानै जि जाखावगासिनो मा फाग्लि बिलाय फैनानै बेखौसो लोगो मोनफैबाय नालाय मा जायगा मोनलाय बियो हा नै बरमायावबो लबियाखौ लोगो मोनबावो नोंदों फिसा बरपेटायाव लोगो मोनफैबावबाय मा जादों माखाय मासि फाग्लि मानसिसो गारियाव आलदा गाखोबोदों ओमफ्राय जोंबो बाव गाखोदों ओमफ्राय बेहाबो बाहाय जाफैदों नै बेलाय जादो नै जोंहा आदार लाबोबाय जानोसै नैबे बिथांजों आंजों जों सुखान रुटि जाबाय नै सुखान रुटिखौनो जानोसै उदै थान्दा जानानै आंथ' जाला जौ लोंनो बे जौ होनाय नागोन डिस्टार्ब खालामनांगौ साया नालाय माखन जालायदों मालाय बिराद मोजां फुदुङो मा होननां खिथाबावनांगौथाय ब्लगाव नै जोङो आन्दायलाबायफैजोब्बाय अबावहाय आन्दायखोथाय लामायानो गिदिंलागासिनो मा जायगा मोनखोथाय नावखाथा मोनबाय खारनाय भिउआ वाव बै मा बिबार बेलाय आयै मोसानोसै नामा दाउला खेंगुर नामा बेलाय नै जा गारिनिफ्राय ओंखारबाय गैला मादैया जाला खर' साजोब्बाय थैनोसै नै जोंना पार्टनारफ्रा थाबायबाय लागाव माथो जों लागोजा आं बैसोरखौ नुदों माथो आयु माथो मालाय लागोजासो माला फैखो माला फैया आधा घन्टासो जाबाय
जोंहा बिफां सायाव जि मोजां रेस्ट लाबायनाया नै जोंहा लामा जायगा सोलायलाय जोंहा जायगा सोलायलायबाय नै आलासि जानाया बैथिं बबेथिंबा थांबावनांगौनो ओइ नैबे माबे नैबे बिफाङा साना मैदेर खोमा ओइ बे गामिया मा गामिमोनलाय आजा ओरैनो जाब्रांपारा होनो जाब्रांपारा 5 नम्बर सुवापुर जों जाब्रांपारायाव बे स्पिकार सार बिश्वजितनि गामियाव फैदों दे जोङो बै ओरैहाय न'खरसेयाव लेबु सरबत जि गोथाव लोंबाय ओमफ्राय मोनसे न'खराव थांबावनोनो बाहाय थांनो ओंखारलायजोब्बाय बे मा गामि नों मिथिगौ जाब्रांपारा सुहागपारा जाब्रांपारा सुहागपुर जाब्रांपारा जोंना ड्राइभार साहाबा डेन्जार हेन्डसामखा ओइ नुदों जोंना नुदों डेन्जार हेन्डसाम जोंना दै गुसु लाबोलायबाय थिंगां जोंहा नै खाना सफैबाय लेबु सेबबाय बेदराव लेबु जानोसै लेबु वाव जि गोथाव मोनखाबायलै टेस्टि नोंहा नाखौ जायो जादो खामब्रेंगाजों नाजों रोसि फुदुंनाय टेस्ट नायनोसै आं र' नै खामब्रेंगाजों नाजों रोसि लाबोलायबाय नै जानोसैलाय सनाफोर र' टेस्ट खालामदे आं थावना थावाखै कास्टमार नांगौ नालाय सनाफोर गोथाव जादों मा होनोमोनलाय बिसोरलागा औ जाब्रांपारानि खामब्रेंगाजों नाजों रोसि फुदुंनाया जा गोथाव जादों सनाफोर मादै एक्ट्रेस होनदों मादैया एक्ट्रेस नङा डाबल एक्ट्रेससो होनदों डाबल एक्ट्रेस होनदां हा एक्ट्रेसनि डाबल गुन एक्ट्रेसनिफ्राय साबसिन आरो मा आङो मा होनो बथ्रिसखौलाय मानो होनबावनांगौ डाबल बेखायनो सनाफोर मादैखौ साना हौवा कमेन्टआव हर मादैया डेन्जारसो मादै आं बिदि कमेन्ट हरजाना हरजाथाय होननानै बुंहरनांगौ गोथाव गोथावथार मिरामिस ओंखामाव दालिन बानलु ओंख्रिया मिरामिसबाबो जि गोथाव जादों आइ नानि सबाइ एसे होलांलाय एसेल' ओंखाम नांलामोन ओहो जाबाय दे आलु नांथ'ला नै आलुखौ बिदि एवदों मालाय बिदि गरमथार आं एसे माबाथार
गोथाव जाथारदों दे ना ओंख्रिया गोथाव जाथारदों लाब्रायाबो गोथाव जादों सबायाबो दालियाबो ओमफ्राय आलुखौलाय बेबायदि हादों मालाय जोंहा आलासि न'निफ्राय ओंखारबोबाय गय जादों थांखु जादों बिरि जादों आयौ माथो खेरा गानलायनायसि सोर बिलाय खेरा गाननाया खानसावो हामरलाय ओइ नुमासैलै पुलिस गारिसो एक्सिडेन्ट जादोंमोनलै नुस्लाबासै फैयै फैयै जोंहा क'क्राझार मोनफैबाय नै सान हाबहां हाबहां जों क'क्राझार मोनफैनाय जों नै जोंहा सफैबायलै नामो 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 ओइ गुमै बांगाल ओंखारदों ओइ बांगाल नाम नाम सफैबाय जोंहा ज' ज' जाजायनो औ दे एसे मोसानो देखोना गुमै आहिल